जितेन मुसाहारि बिथाङा बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफोरनियावहाय निमाहा बिबाय। खुलुमबाय, आं बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर, बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफोरनियावहाय जितेन मुसाहारि बिथाङा निमाहा बिबाय। जितेन मुसाहारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंनानै निमाहा बिदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो। गोनां रायजो राजा आइ आफा नोंथांमोननिसिम आंनि एगेन्स्टआव एसे भिडिअ भाइरेल जाबाय थादों। दाखालै सानथाम सानब्रैसोनि आगोलाव सिडली समस्तियाव आङो मोनसे बर' गामियावहाय इलेक्शन केम्पेइन खालामबाय थानाय समाव आं मोनसे भाषण लाखिदोंमोन बहाय। दा बे भाषणा जाहैबाय मा, आं सानदों इलेक्शन केम्पेइनल' भाषणखौ होबाय थाबाबो जानाय नङा, माखासे एवारनेसबो लाबोनांगोन होननानै आं भाषणखौ होदों। बाहाय आङो बुंदों जे बाथौनि सोमोन्दै आं बुंदों, माखासे बाथ्राखौ बुंनानै आं एवारनेससो लाबोदों। नाथाय बेखौनो आंनि बेरेखा मानसिफोरा काट खालामनानै एडिटिं खालामनानै आंखौ भाइरेल खालामनानै होदों। आं बेखौनो खावलायनो लुगैदों बिथांमोनखौ, हायोब्ला बिथांमोना मानो काट खालामनानै मानो एडिटिं खालामनानै बेखौ दामबाय थादों। आंजों फैनानै डाइरेक्ट फेस टु फेस रायलायफै। आं बहाय होमबा खालि माबायदि भाषण होदों मानो पुरा होजोबाखै बिथांमोना भिडिअखौ। दा बेनिखायनो आं खावलायदों बिथांमोना आंजों फैना फेस टु फेस जाफै, रायलायफै। आंनि उद्देश्यआथ' बिदि नङा, आंनि थांखिया बिदि नङामोन भाषण होनाया। आं जास्ट रायजोफोरखौल' एवारनेस होनो थाखाय आं बेखिनिखौ बुंदों जे आं सानदों पलिटिकेलि माने बक्तृताल' बा भाषणल' लाखिनानै मा जानो, एसे ससियेलि एवारनेसबो होना गालांनि आरो इडुकेसनेल बिथिङाव फंनैसो बुंना गालांनि होननानै आङो बाथौखौ बुंबाय। आं बुंदों जे जोंना बाथौ दुलाराय बर' फरायसा आफादनि समाव आङो लं मार्चआव थानाय समाव आं न'खर हाबनानै नुबोदों जे सोरनियाबा बिदिनो नंमारगौ, बाथौआ एसे बेराफोरा बायनाय नुबोदों, खाला लगायग्रा आलारि बाथिया एसे गोग्लैना थानाय बेफोरखौ नुबोनायसो आं बेखौ बुंदों। जाहाथे जों सानफ्रोमबो इसोरखौ मोजाङै खुलुमनो हायो, इसोरखौ मोजाङै सिबिनो हायो, अब्लासो न'खराव गोजोन थासारि सान्ति फैयो, दुखु खैफोद फैनो हाया। बेखिनि बाथ्राखौसो आं बुंदों आरो एवारनेस होदों जे जाहाथे जोंहा खालाफोरखौ माने आलारि बाथिफोरखौ मोनसे बाराव बा मोननै बारावल' लगायनो नाङा, हायोबा सानफ्रोमबो लगायनांगौ, होमबासो न'खरा सुख सान्ति थायो होनना बुंदों। आरो मोनसे बुंबावदों, सानफ्रोमबो बेदर जानो नाङा न'खराव, जे जाबाय थायोब्ला मा लक्ष्मिया एरा होयोब्ला माइ माइरं माने अभाब जायो, थोस्लाबा जायो, बेफोर खोथाखौसो बुंदों। आरो माखासे आं बुंदोंमोन इडुकेसननि बेलायाव बेखौनो बुंदों जे जोंहा 25-30 लाख बर'फोर बे बुहुमाव थांनानै दङ। नाथाय गुबुन हारिफोरा जेरैबायदिहाय अख्रां सायाव बिरगासिनो दङ, जोंना बे 25-30 लाख बर'फोरनि मादाव डक्टर गैसोआ, IAS गैसोआ, IPS गैसोआ, इन्जिनियार गैसोआ, आसि खर' साननो हानाय होनना बुंदों। जाहाथे जोंनि फरायसाफोरा एसे मोजां फरायनानै जाहाथे भबिष्यतआव डक्टर, इन्जिनियार, IAS, IPS जानो हायो, बेखिनि खोथाखौ बुंदों। नाथाय बिथांमोना एडिट खालामनानै बेफोरखौ गासैखौबो खोमाजोबनानै आंखौ भाइरेल खालामनानै होदों बिथांमोना। आं बिथांमोनखौ खावलायो, दा बिथांमोना भिडिअखौ फुल होआलाबासिनो पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय एडिटिं खालामनानै काट खालामनानै बिथांमोना भिडिअखौ हगारनानै होदों। जुदि बिथांमोना साहस दोङोबा आंजों रायलायफै। आंनि नाम्बारा 8822077206। खनसेबाव बुंबावदो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, 8822077206। आंखौ थोंजोङै रायजो राजा आइ आफा बिथांमोना फन खालामनो हायो। आं जेबो गोरोन्थि मावाखै, आं जेबो भुल मावाखै, आं एवारनेससो होदो। मानोना आंनि पुर्बपुरुष आबै आबौ, आंनि आफानि बिमा बिफा आरो जोंबो दासिमबो जोङो बाथौआनो, आरो बे बाथौखौनो जोङो थैजासिम सिबिलांगोन, फुजिलांगोन। जों बाथौनि जोबोद गरा, जों गुबुन धोरोमखौ मुगैयाखै। आं बुंदों जे उन्दै गथ'फोरा बिसोरो आध्यात्मिक गियान थानांगोन। आध्यात्मिक गियान गैयैनि थाखाय उन्दै गथ'फोरा गावनि बिफाखौ बिफा, बिमाखौ बिमा, बिबथिखौ बिबथि होननो रोङि जालांदों। बेफोरखौसो एसे आङो एवारनेस टाइपआव बुंदोंमोन। नाथाय आंखौ एडिटिं खालामनानै बिथांमोना बेबायदि भाइरेल खालामनानै होदों। रायजो राजा नोंथांमोन, आइ आफा नोंथांमोन, बे भाषण होनायनि गेजेराव दाख्लैबावै माबाफोर आं गोरोन्थि खालामफ्लांदोंबा बा बुंफ्लांदोंबा रायजो राजा नोंथांमोना आंखौ निमाहा हो। आं खर' गंग्लायै आं नोंथांमोननियाव निमाहा बिदो। लोगोसे आंनि
बे स्पष्टीकरण जितु बेखिनिखौनो आङो होनानै फोजोबबाय गोजोन्थों।